खुलुमबाय गोजोन फुंबिलि बयनिसिमबो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गासैखौबो बरायनाय बावहरग्रोनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। फैगौ मार्चनि 13निफ्राय लानानै 14, 15, 16 खालाराव सानब्रैनि हाबाफारिजों खुंजानो गोनां एबसुनि 57थि बोसोरसालिया जथुम्माखौ लानानै मोनसे खौरांगिरि मेल खुंफुंदों। बिथांमोना बे खौरां मेलनि गेजेरजों फोरमायथिनाय बादिब्ला बे जानो गोनां एबसुनि 57थि बोसोरसालिया जथुम्मायाव गासै 7,000नि बांसिन सुबुंफोरा बाहागो लाफैगोन आरो बे हाबाफारियावनो गासै 22 जिल्लानि बांसिन 220 आनसलिक आरो इउनिट कमिटिनि थान्दैफ्राबो बाहागो लागोन। हाबाफारिनि गिबि सानाव गेम्स एन्ड स्पर्ट लिटारेरि कम्पिटिशन, कालचारेल कम्पिटिशन आरो जोहोलाव सोमला बसुमतारिनि मुङै भलिबल कम्पिटिशन, गायदे हेलिनानि मुङै काबादि कम्पिटिशन, माराथन बादायलायनाय आरो थुनलाइयारि बादायलायनायजों लोगोसे दैख्रं खुंगुर बसुमतारिनि मुङै देंखोमु 123 मेथाइ खननायनि बादायलायनायफोरा थागोन। आरो बेजों लोगोसेनो बे सावरायमेलाव सोलोंथाइनि जेंना, समाजारि जेंना आरो बिटिआर रेकर्डआव जाखिनि दफाफोरखौ मोनबाय आरो 5 बोसोराव मा मावफुंजाखो, मावनो गोनां मा आद्रा थाबावखो बेनि सायाव गुवारै सावरायनाय जागोन होननानै फोरमायथिदों दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय। चिरां जिल्लानि सिङाव थानाय आमथेखा खैला मैलानि बिकास बसुमतारिया थांनाय 3 मार्च सानखालि नखरनि आंखालखौ सुफुंनो थाखाय गुजरातनि कम्पानि फारसे निउ बङाइगाव स्टेशन अखा दारका एक्सप्रेस नम्बर 15638 ट्रेनाव गाखोनानै थांबाय थादोंमोन, नाथाय नागदा जंसन स्टेशनाव दायो ओंखारनानै गोमानानै दङ। नखरनि सोद्रोमाफ्रा दायो हालाय-हाफाय जानानै समाजारि बिजोङाव फोसावनो गोनां जादों। जाहाथे सावगारियाव नुनाय बिकास बसुमतारिखौ लामा सामा गुबुन जायगायाव थानाय बर' सुबुंफ्रा नुबायोब्ला होखानाय मबाइल नम्बर 8761052897 आरो गुबुन मोनसेया जादों 9157934795 बे मबाइल नम्बराव खोन्थाहरनो थाखाय खावलायहरदों रायजो राजाफोरखौ। बावैसो सान सिगां एमपि दिलीप सयकियाया बिटिसि बिसायख'थियाव हारसिङै बिसायख'थि गेलेगोन बुंनायनि सायाव बाथ्रा बुंदों हाग्रा बिफाननि मन्थ्रि यमरनजित बसुमतारिया। बिथाङा फोरमायथिदों दि बेयो बिजेपि दोलोनि एजेन्डा, बिथांमोननि बादियै मावगोन आरो इउपिपिएल दोलोआबो खम समनि गेजेरावनो जोंनि एजेन्डानि सायाव सावरायगोन। जों आगोलावबो इउपिपिएल दोलो हिसाबैनो सिखांदों आरो बे खेबावबो इउपिपिएल हिसाबैनो सिखांगोन आरो इउपिपिएल दोलोआ माब्लाबाबो बर' हारिनि राव थुनलाइ आसार खान्थिखौ सिफायनानै सोरनिबा राजखान्थि हान्जानि सिङाव थाङा आरो जों इउपिपिएल दोलोखौ बेनि थाखाय दायाखै। बर' हारिनि राव हारिमु आसार खान्थिखौ फोथांना लाखिनायजों लोगोसेनो बिटिसिआव थानाय 26 हारिफोरजों जथायै माबोरै गोजोनखौ लाबोनो हागोन बेनि थाखाय जों खामानि मावदों आरो जायखिजाया राजखान्थि हान्जाखौ गिनानै इउपिपिएल दोलोआ माब्लाबाबो जेननायखौ गिया होननानै फोरमायथिदों बिथां रनजित बसुमतारिया। बाक्सानि राबां बर' बाजाराव 5 कौटि रांनि अन्थाइ खाम्फा बेखेवदों मन्थ्रि उरखाव-गोरा ब्रह्मआ। मैया बाक्सा जिल्लानि बेटबारिनिफ्राय आक्रासिम मुख्यमन्त्रि उन्नत पार्किपथ निर्मल आसनिनि गेजेरजों 3.5 किल'मिटार ब्लेक टर्पे लामा लुफुंनायनि थाखाय बे अन्थाइ खाम्फाखौ गायसननानै होयो। मोनसे समनि बिपिएफ दोलोनि सासे गोख्रों दैदेनगिरि मानास सेरफांनि बियाबनि एमसिएलए सुभाष चन्द्र बसुमतारिया मैया बिजेपिनि मोनसे गेदेर जयनिं हाबाफारिनि गेजेरजों बिजेपि दोलोआव हाबो। बिथाङा बिजेपि दोलोआव हाबखांनायनि उनाव खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायथिदों दि आं बिपिएफ दोलोखौ एंगारनायनि जाहोनानो जादों भारतीय जनता पार्टी बिजेपि दोलोनि नियग आरो आदर्शफोरखौ मोजां मोननानै आं बे दोलोआव हाबदों आरो रायजो राजाफ्राबो बिजेपि दोलोखौ मोजां मोननानै आंखौ खावलायबाय थादोंमोन आरो बे हाबाफारिनि गेजेरजों गासै 2,000 सुबुङा बे बिजेपि दोलोआव दिनै जयेन जाफैदों होननानै फोरमायथिदों बिथाङा। एक्सएनडिपि हान्जाया गोदानै राजखान्थि हान्जा दानो नागिरनायनि सायाव बाथ्रा बुंदों गबिन्द बसुमतारिया। बिथाङा फोरमायथिनाय बादिब्ला गुबुन गुबुन दोलोनि सानैसो दैदेनगिरिफोरा बर' हारिनि भटखौ गावस्रा होनो थाखायसो रां-रुफा होनानै एक्सएनडिपि हान्जाखौ राजखान्थि हान्जा दाहोदों होननानै फोरमायदों। बिथाङा फोरमायथिबावदों दि जायफोर बिथांमोनखौ गोदानै राजखान्थि हान्जा दानो नागिरदों बिथांमोननाव हान्जा दैदेननो हानाय गोहो गैया आरो बिथांमोनजों रायजो राजाफोरा मदद गैया आरो अनजलि दैमारिया बिपिएफनि सासे दैदेनगिरि, बिथाङा गावनि दोलोखौनो थगायनानै गुबुन दोलोआव आरोबाव राजखान्थि हान्जा दानो नागिरनाया बिथाङा सोरजोंबा रांजों बायजादों होननानै गोख्रों रावजों बुंथियो गबिन्द बसुमतारिया। दासिमनि खौराङा एसेनोसै। नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन। गोजोन्थों।